Hey guys. Guys, yes नङा मा बुंबावनो बाथ्राखौ जागायनोबो सोदोब मोनलायलाङा लकडाउननि सम ब्रेनाबो लक जालायलांबायसो दा बे लकडाउननि समाव आं नोंसिनि थाखाय ओरैनो थास्लायस्लाय मोनसे भिडिअ खालामनानै देखायनो सानदों दा फैदो नायदिनि भिडिअआ जेबो नङा नोंथांमोननो आंनि गायनाय माखासे फुलफोरखौ दिन्थिना होनो सानदों नैबेखौ नाय नैबे क्रटन होनो बेखौ दा बियो सान्दुङाव दोनोब्ला गोमो गोमो गाब ओंखारदेरो नै बिलाइयानो नायनायाव जोबोद समायना जायो ओरै बेखौ हाग्राबो रज'सोगारबाय नै साइडआव एसे फुना होनि ओरैनो बे न'आव गंसे फिल्टार बायनानै लाबोदोंमोन फिल्टारा गाज्रि जाबाय दा बे ओरैनो गाज्रि जानायखौ भाङा सिङा हरस्लायस्लाय बा ओरैनो गारसोनानै दोनस्लायस्लाय बेयावनो हा होनानै बेखौ आरामसे गायना होनाय जादों नुनायाव समायना नुयो आरो बिनि खाथियावनो फांसे क्रटन बिफां दंबावो नैबे एसे भेराइटिया आलदा बेबो सान्दुङाव दोनोब्ला बिनि बिलाइयाव कालार ओंखारसोगारो नै ओरै रेड कालार ओंखारदों ओरै ग्रिन दङ ग्रिन कालारबो दङ ओमफ्राय नैबेयो मा नाम बेखौ मिथिया आङो बियो इनडर प्लान्ट एक्सुवेलि बेखौ केकटासनि भेराइटि जानो हागौ बियो ओरै ड्राइ जाबाय नै दै नांसिगोन दैखौ बेयाव खिन्थु बांद्राय होजाया बांद्राय दै होयोब्ला बियो थैनो नागिरो ओमफ्राय बै गोजौआवहाय मोनसे बिफां दङ बेखौ हानहरनि र' गोलैगोन नै बियो दा बिलाइ गोरलै गोरलै ओंखारहांबाय नै बेखौ होनो डेजार्ट रस माबाबो होनो बेखौ एडेनियामबो होनो ओमफ्राय बियो गोलोम बोथोरावहाय माबा हरो बिबार हरगोन दा बिनि बिबारा मा गाबनिथाय मिथिथ'वा दा ओंखारोब्लासो बिनि बिबारनि गाबखौ मिथिगोन ओमफ्राय बियो डेजार्ट रस हिसाबै बेखौ बालायावसो गायनांगौ बेखौ बांद्राय दै होनो नाङा दा नैबेहाय गाहायाव लावथुबथुब बुस्थु दङ नै ना बेखौ कडेक्स होनो दा बेखौ हा सिङाव गायनो नाङा हा सिङाव गायोब्ला बियो सेवो ना दा बे मोनसे जाहैबाय नैबे मोनसे भेराइटि बावनाय क्रटन बेबो दा बेबो नायनायाव समायना जायो बिलाइयानो बिराद नै कालारफुलथार बाहाय गोमो गोमो एसे ओंखारदों गाब ओरै गोजा एसे दङ दा बेखौबो नायनायाव खोब समायना नुयो दा बियो बांद्राय देरथ'वाखै देरोब्ला आरो बेखौ साबसिन नुबावगोन दा नैबे मोनसे बियो बिनि नामखौ मिथिया आं एक्सुवेलि बेयो थास' बिलाइ बायदि नुनायाव ओमफ्राय बे थास' बिलाइयाव मा दङ ओरै गेजेरावहाय गोजा कालार ओंखारो नै गेजेरावहाय दा बेखौनो नायनायाव समायना नुयो बाहाय बांद्राय बिलाइ ओंखारथ'वाखै बिलाइ बुरजा ओंखारोब्ला बाबा गोलैगोन बिलाइ बुरजा ओंखारोब्ला बेखौबो नायनायाव आरो मोजां नुबावगोन ओरैहाय नै मोनसे हेंगिं प्लान्ट बियो बिनि नामखौबो आं बारा मिथिया दा बेखौ जोङो बारेन्दाफ्राव खामसालिफ्राव आलायनानै गायोब्ला बिराद मोजां नुयो आरो इजि टु ग्र' गायनो बिराद गोरलै ओरैनो हायाव थुनानै होबानो थांसोगारो ओमफ्राय बेखौ बिजौखौ एसे खेबस' होनांगौ खेबस' होयोब्ला ब्रान्स ओंखारो दालाय ओंखारो नुवाखै होनबा नोंथांमोनहा बेसे मोजां नुदों बिराद मोजां नैबेयो मोनसेलायनै बेबो इनडर प्लान्ट बेखौ बेनि नामखौ मिथिया आङो बावैसो सिगां लानानै फैदोंमोन दासो बारा हेल्दि जाथ'वाखै बिफाङा एसे नोरजिया जानानै दङ दा बेबो समजों लोगोसे मोजां जाबोगोनखौ आसा खालामजायो दानिया नाय नैबेखौथ' बयबो सिनायखायो बेखौ लाकि बाम्बु होननानै बुङो दा बेखौ न'आव गायनांगौलायनो बेखौ न'आव गायोब्लालायनो धोन सम्पति थाखा फैसा न'आव फैसोगारोलायनो आंथ' बेबायदि साना खिन्थु बेखौ समायनायनि थाखायसो आं गायो बिराद मोजां नुयो समायो आरो बेबो इजि टु केयार ओरैनो बाहाय आङो मोनसे फिसा माबायावनो बथल गोबाय नङा एक्सुवेलि प्लास्टिकनि बथल माने बेखौ हास'नानै बाहाय बाला एसे सोना होनानै बेखौ गायदों आङो दा बेयावनो बेसे मोजां रज'बोदों नै खिलिबोदों नैबेबो मोनसे जोलैनि थास'नै बेनि नामखौबो आं मिथिया बियो जोंनाव गोदोनिफ्रायनो दङ
दा बेवहाय फिसा टाबाव आं बेखौ गायना होदों बे थास' बिलाइनि गेजेराव नाय व्हाइट कालारनि डट डट दङ रेड कालारबो दङ दा नायनायाव बिराद मोजां नुयो दा बिनि बिलाइआ गुवार जायोब्ला आरो साबसिन नुबावो बेखौ दा बेबो थांनो गोरलैथार जेराव मेराव बिनि बेदरखौ गारना होयोब्लानो रज'लाबायथारो नैबेखौ नायदै लोगोफोर बेबो बिराद मोजां बेबो हेंगिं प्लान्ट बेखौ ओरैनो जानला मोनला माबा मोनसे बुस्थु मोनला बायदोंमोन आं न'आव बेयावनो गायना होदों दा बेवहाय बिराद मोजां रज'बोबाय आरो बे हेंगिं प्लान्ट टेंगल हार्ट होनो बेखौ टेंगल हार्ट दा बेवहाय दै लुनानै होनांगौ बिराद दै मोजां मोनो बियो दा बेबो नायनायाव बिराद समायना हेंगिं पट लाबोनानै बाव गायनानै बेखौ बारान्दाफ्राव खामसालिफ्राव आलायनानै दोनोब्ला बेखौबो बिराद मोजां नुयो दानिया नैबेखौ नाय बियो वान अफ माय फेभरेट बिराद मोजां मोनो आं बे फुलखौ खिन्थु बियो एसे सायहायावसो रज'यो बियो इनदर प्लान्ट सिङावबो माबा जायो खिन्थु सान्दुं नाङोब्ला बिनि बिलाइफ्रा एसे खामो नै एसे खामलाबायनाय दङ 1 घन्टा 2 घन्टासो सान्दुं मोनोब्ला बियो बेबायदिनो रेड कालार हरो ओरै बेक साइडआव रेड कालारनि जायो ओरै फ्रन्टआवबो कालार ओंखारदों नै गुफुर दा बेखौ ट्रायस्टार होनो बे फुलनि मुङा जाहैबाय ट्रायस्टार नोंथांमोनहा बाजाराव फिसा मोनसे दालाय लानानै फैनानै गायोब्लानो बियो एरसोगारो प्रपागेसन खालामनो हायो इजिलि दा बेखौबो नायनो हागोन नै नोंथांमोन बियो दिंखिया बायदि नुनायाव फार्न होनो बेखौ बियो फार्ननि मोनसे भेराइटि दा बियो खेबसे गायना होयोब्लानो बिराद साइडजों फेंखा हरो आरो रोजा जायोब्ला नायनायाव बिराद मोजां नुयो बेखौबो जोङो हेंगिं प्लान्ट हिसाबैबो गायनो हायो आरो बियो बांद्राय दै होजाया बांद्राय दै होयोब्ला बियो गाहायनिफ्राय सेवबोयो बिनि रोदाया थाब सेवो ओंखायनो बांद्राय दै होनो नाङा जेब्ला बेखौ गायगोन एसे गोबोरखि हासार होनानै बेखौ ओमफ्राय गार्डेन सयेल एनि गार्डेन सयेल बेखौ होजायो आरो एसे एनै बाला मिक्स खालामनानै होनांगौ दा नोंथांमोनहाबो बेखौ बाजारनिफ्राय लानानै फैनानै गायनो हागोन दा आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे जाखिनि फुल दा आं नोंसोरनो दिन्थिदों नोंथांमोना बेखौ मोजां मोनदों अनेक भेराइटिनि फुल दं आंनाव दा सम मोनोब्ला आङो लासै लासै बेबायदिनो भिडिअ खालामनानै नोंथांमोननो आंनि बे गायनाय फुलखौ आं दिन्थिनो नाजागोन दा एसे एनै बेबायदिनो फुल लाबोनानै गायफैयोब्ला न'आ जेरैखि जादोला डेक'रेसन जायो नोंथांमोनाबो हायोबा गायनो नाजा दा नोंथांमोननिसिम दिनैनि आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच